बयजोंबो मिथिसार जानाय क'क्राझारनि आयन इन्स्टिट्यूट अफ एविएशन एंड हटेल मेनेजमेंटआ 2 अक्ट'बराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लायो। बे इन्स्टिट्यूटनि एविएशन डिपार्टमेन्टनि एचओडी मुनमुन सिंहा चौधुरीनि दिहुनजानाय गोदान बिजाब लेट्स फ्लाइ हाई टुगेदरखौ अफिसियेलि बेखेवनाय जायो। इन्स्टिट्यूटनि डाइरेक्टर मिस्टार आगमा बसुमतारीनि फोरमायनाय बायदिब्ला जोंनि बिटिआरआव थानाय गोबां दिथागिरिफ्रा फरायसाफोरनि गेजेराव दासिमबो एविएशन आरो हटेल मेनेजमेन्टनि सायाव कनसेप्टआ आबुं नङा, जायनि थाखाय गोबां रोंगौथि गोनां लेखा गोनां फरायसाफोरा बेफोरबायदि सुबिदाखौ लानो हायाखै। बे लेट्स फ्लाइ हाई टुगेदर लेखानि गेजेरजों लिरगिरि एचओडी मुनमुन सिंहा चौधुरीया गासैबो दिथागिरि आरो गोसो गुदुं फरायसाफोरनिसिम एविएशन आरो हटेल मेनेजमेन्टनि कनसेप्टखौ क्लियारिफाइ खालामनो हास्थायो, जाय फोरमायथिखौ गोसो गुदुं फरायसा आरो दिथागिरिफ्रा मोनसे थि थांखिखौ लानो हायो आरो इन्डास्ट्रिफोरनि गासै बाथ्राखौ गोरलैयै मिन्थिनो हायो। आयन इन्स्टिट्यूट अफ एविएशन एंड हटेल मैनेजमेंट क'क्राझार केम्पासआ इन्डियानि टप एक्सपिरियेन्स फैकल्टीज, एक्स एयार हस्टेस, एक्स हटेलरफोरजों गायसनजानाय, जेराव प्रोफेशनल ट्रेनिंजों लोगोसे जब प्लेसमेन्ट प्रग्रामबो जायो। बिजाब एबा लेखा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो बिटिसिनि एक्स डिपुटि चीफ काम्फा बरगयारी बिथां आरो गोबां दैदेनगिरिफोर। खुलुमबाय, आंनि मुङा आगमा बसुमतारी। आङो यान इन्स्टिट्यूट अफ एविएशन आरो हस्पिटालिटी मैनेजमेंट ट्रेनिंग क'क्राझारनि आं मैनेजिं डाइरेक्टर। दा दिनै आङो गिबियावनो गासैबो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आङो वार्म विशेस आं बावहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनै बे गोजोनथाव दिनावहाय आङो गासैबो पेरेन्ट्सफोर एस वेल एस स्टुडेन्ट्सफोरनिसिम आं मोनसे गोजोनथाव खौरां, मोनसे गुड निउस जोंनि अर्गानाइजेशन, जोंनि इन्स्टिट्यूटनिफ्राय आं शेयार खालामनो लुबैनाय जादों। दा बे इनफरमेशनखौ आं शेयार खालामनायनि सिगां आङो बेनि सिगां मोनसे शर्टलि मोनसे बिराद इम्परटेन्ट इनफरमेशन आरो फैक्टखौ आङो शेयार खालामनो लुबैदों। दा बेनो जाहैबायदि एकर्डिं टु गुगल रिपर्टनि बायदिबा जोंनि इन्टायर नर्थ इस्ट इन्डियायावहाय बोसोरफ्रोमबो क्लस टु 15 लाख स्टुडेन्ट्सफोर, 15 लाख स्टुडेन्ट्स केन्डिडेट्सफोरा बिसोरो बे एविएशन आरो हटेल मेनेजमेंट प्रग्रामनि थाखाय, बे केरियारनि थाखाय बिसोरो गुगलाव सार्च खालामनाय जायो एबा बिसोरनि थाखाय इनफरमेशन नागिरनाय जायो। दा बे 15 लाखनि गेजेरावहाय क्लस टु 30,000 टु 40,000, 30,000निफ्राय 40,000सिम जि नाम्बार, जि स्टुडेन्ट्स, बेफोरबायदि केन्डिडेट्सफ्रा एक्टिभलि बिसोरो एप्लाइ खालामनाय जायो। दा मस्टलि बिसोरो बेफोरबायदि मोनसे ट्रेनिं इन्स्टिट्यूट्सफ्राव बिसोरो एप्लाइ खालामनाय जायो, जाय ट्रेनिं इन्स्टिट्यूटआ बिसोरखौ मोनसे प्रोफेशनेल हेल्प, बिसोरखौ मोनसे फुल केरियार गाइडेन्स होनो हानाय जायो बिकज अफ बे जि ट्रेनिं इन्स्टिट्यूट्सफोरनि जि इन्डास्ट्रिजों मोनसे नेटवर्क थायो, बेनि थाखायनो स्टुडेन्ट्सफोरखौ प्रपारलि हेल्प खालामनो हानाय जायो आरो। दा बे बिग नाम्बारावहाय, बे 30,000 टु 40,000नि नाम्बारनि गेजेराव अनलि द टप 5%, जाय नाम्बारा गैयाबाबो 1500निफ्राय 2000सिम बिदि स्टुडेन्ट्सफ्राथ' बेफोरबायदि ट्रेनिं फिसखौ, बेफोरबायदि ट्रेनिङाव बिसोरो एवेल खालामनो, बिसोरो जइन जानो हायो जास्ट बिकज अफ वान थिं, बेनोदि बिसोरो बे फिसखौ बिसोरो एफर्ड खालामनो हायो। द रेस्ट 95% अफ द स्टुडेन्ट्स, जायफ्रा गोबां नाम्बार, अलमस्ट 27,000 स्टुडेन्ट्स एप्लिकेन्ट्स एभ्रि इयार, बिथांमोना इभन द बेफोरबायदि केन्डिडेट्सफ्रा बिसोरो एलिजिबल जाबाबो, बिसोरो मोनसे टेलेन्टेड स्टुडेन्ट जाबाबो, बिसोरो जास्ट बिकज बिसोरो बे फिसखौ एफर्ड खालामनो हाया, बिनि थाखायनो बिसोरो बेफोरबायदि प्रोफेशनेल हेल्पखौ मोननाय जाया आरो। दा मानो होनबा जोंनि एभारेज ट्रेनिं फिस, जोंनि इन्टायर नर्थ इस्टआव बेसेबां ट्रेनिं इन्स्टिट्यूट्सफोर दं एविएशन आरो हटेल मेनेजमेन्टनि, बिनि जि एभारेज ट्रेनिं फिसआ जाहैबाय 1.5 लाख रुपिस जास्ट फर ट्रेनिं, जायखौ गोबां जोंनि बे मिडिल क्लास फेमिलिस, पेरेन्ट्स आरो स्टुडेन्ट्सफ्रा एफर्ड खालामनो हानाय जाया आरो। दा बे इनफरमेशनखौ आङो दिनै मानो थाखाय शेयार खालामनो जादों होनोबा, दि गोबाङानो दासिमबो बे इनफरमेशनखौ मिथिया दि यान इन्स्टिट्यूट अफ एविएशन आरो हटेल मेनेजमेंट ट्रेनिं क'क्राझार केम्पासआ फर द पास्ट 3 years बे 95% स्टुडेन्ट्सफोरजों जोङो स्टान्ड खालामबाय थायोमोन, बिसोरनि थाखाय जोङो स्टान्ड आप खालामनाय जादोंमोन, जायाव जोंनि जि ट्रेनिं जों बेखौ अल अभार इन्डियानि वान अफ द मोस्ट एफर्डेबल ट्रेनिं इन्स्टिट्यूट जों बेखौ खालामनाय जादों। दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि निउस चेनेलनि दौरानै
आङो मोननै बिराद इम्परटेन्ट इनफरमेसन मोननै बिराद इम्परटेन्ट निउस आङो गासैबो एसपायरिं स्टुडेन्टस आरो पेरेन्टसफोरनिसिम आङो दिनै शेयार खालामनो सानदों बेनोदि जोंनि गोदान जि बेटच बे नभेम्बर मान्थनिफ्राय सुरु जागोन जायनि एडमिसना नैबे अक्ट'बर नैबे जोंना स्टार्ट जाबाय दा बे अक्ट'बरावहाय जोङो नैबे गोदान बेटचनि थाखाय जोंनि इनस्टिटिउटनिफ्राय जोङो मोनसे गिदिर स्कलारशिप प्रग्राम जोङो एनाउन्स खालामनाय जादों जाय स्कलारशिप प्रग्रामा जाय जोंनि अल अभार नर्थ इस्ट इण्डियायावहाय जाय स्टुडेन्टसफ्रा एसटि एससि अबिसि आरो जेनेरेल केटेगरिनिफ्राय EWS बेकग्राउन्डआव गोलैयो दा बे गासै स्टुडेन्टसफोरनि थाखायबो जोंनि इनस्टिटिउटनिफ्राय मोनसे स्कलारशिप होनाय जागोन जाय स्कलारशिपनि इनफरमेसनखौ जोंनि वेबसाइट www.yaninstitute.in नङाबा जोंनि इनस्टिटिउटआव कन्टेक्ट खालामनानै नङाबा जोंनि अन केम्पासाव फैनानै बिसोरो एप्लाइ खालामनानै सोंनो हाफैगोन आरो दा बे जाहैबाय मोनसे फार्स्ट एनाउन्समेन्ट दा सेकेन्ड एनाउन्समेन्टआ जाहैबाय दि कामिं इयारनि 2024नि एप्रिल आरो मे मासाव जोंनि इनस्टिटिउटआ फर द फार्स्ट टाइम जोंनि बे क'क्राझार रिजनाव मोनसे गिदिर एयारपर्ट हेन्डलिं कम्पानिखौ जों लाबोनाय जागोन जाय एयारपर्ट हेन्डलिं कम्पानिया बेयाव फैनानैहाय जोंनि मोनसे जोंनि इनस्टिटिउटनि मोनसे गिदिर साख्रिनि प्रग्राम मोनसे जब प्रग्रामखौ जोङो बेयाव अर्गानाइज खालामनाय जागोन जायावहाय जायनि इनफरमेसनखौ जोङो गासैबो स्टुडेन्टसफोरनिसिम गासैबो बिमा बिफाफोरनिसिम जोङो बेखौ शेयार खालामनो सानदों आरो दा बेफोरबायदि आपकामिं अपरचुनिटि बेफोरबायदि आपकामिं इभेन्ट्सखौ जोङो दिनै एनाउन्स खालामनाय जाबाय जायनि बारै जुदि मर इनफरमेसन नांगौबा अन्नानै जोंनि वेबसाइटआव थांनो हागोन once I said again www.yaninstitute.in एन्ड नङाबा जोंनि फन नाम्बार नङाबा वाट्सएप नाम्बाराव कल खालामनो हागोन बेनोदि +919394237112 दा बेखौनो बुंनानै आङो गासैनिसिम खनसेबाव थेंक इउ हरनाय जाबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनि टिम मेम्बारफोरखौबो आङो हाजारसे हामबाय होनाय जाबाय थेंक इउ सो माच About the book, well, thank you so much. Well, this is a book which is a hand-to-hand guide for cabin crew, for ground staff, for someone who wanted to make career in hotel industry. So this is a book which prepares you, for example, to crack the interviews, what kind of groomings you need, how should you cross successfully the provision period. We also have, or I also have covered the successful journey. My students who have been in Yan Institute and who have faced the challenge of the interviews and they have successfully made their careers. So this is a hand-to-hand guide from those students who wanted to make their career in aviation industry and hotel industry in India or in abroad. Thank you. आङो बिटिसिनि बयनोबो मोनसे खौरां हरनो लुबैयो जे क'क्राझाराव हस्पिटेलिटी इन्डास्ट्रियाव जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि मोनहोनायनि बेबस्था खालामनो थाखाय आयान होननाय मोनसे इनस्टिटिउट खालामदों जायगानि सेंग्राफ्रा बेहाय डाइरेक्टर हिसाबै आगोमा बसुमतारी दङ आरोबाव बिनि लोगोफोर दङ दा बे आयान इनस्टिटिउटखौ आखि आगदा सहाय खालामनो गोबां मानसिया ओंखारबोदों बेनि गेजेराव मुनमुन सिंहा चौधरी बियो जोंनिनो बे बिटिसिनि श्रीरामपुरनि आरो बियो केबिन क्रुमोन मोनसे समावहाय एयार हस्टेसमोन दा बिनिफ्राय ओंखारबोनानै बे इन्डास्ट्रियावनो बिथाङा खामानि मावो आरो बे आयान इनस्टिटिउटनो सहाय खालामनो हेल्प खालामनो बिथाङा आगोलबोदों दिनै मोजां गांसे लेखा लिरदों बिथाङा Let's Fly High Together बे लेखायाव सासे हस्पिटेलिटियाव खामानि मावनो नागिरनाय सेंग्रा सिख्लाफ्रा मा मा क्वालिटि नांगौ बेखौ मोजां गाइड खालामनो हानाय बाहाय लिरदों दा बेखौनो अपेनिं खालामदों बे अपेनिङाव आंखौ आलासि हिसाबै लिंहरदों आं दिनै फैनानै जोबोद मोजां मोनदों जे आयेननि स्टुडेन्टसफोर मोजां मोजां गोरों गथ'फ्रा बाहाय फरायदों आरो भबिसतआव बिथांमोनखौ बोरैहाय मोजां साख्रि मोनहोनो हानो एभिएसनावनो बुं बा हटेल माबायावनो बुं बेहाय बेखौ बेबस्था बिथांमोनहा खालायनानै होगोन आरो बेवहाय सहाय खालामनो फैदों जोंहा सासे लेक्सारार माबानि सापर्टग्राम कलेजनि लेक्सारारमोन आरो जमदुवार कलेजनि गसाइगाव कलेजनि प्रफेसर बिथांमोनहाबो फैदों जोबोद मोजां जादों दिनैनि दिनावहाय हस्पिटेलिटी इन्डास्ट्रियावनो
बांसिन साख्रि मोननायनि अपरचुनिटि दं सारा पृथिबियाव जोंनि भारतआवबो दा नोंनि एभिएशन इन्डास्ट्रिज बा हटेल इन्डास्ट्रिज बा विभिन्न धरननि हस्पिटेलिटी इन्स्टिटिउट्सफोर बा बिजनेस बे इन्डियायावबो ग्र' जादों जोंनि आसामावबो ग्र' जादों आरो बिटिसियावबो लासैनो ग्र' जागासिनो दङ बे हिसाबै मोजां खामानि मावनो मोननाय अपरचुनिटि बेवहाय दङ दा जोंनि मानसिफ्रा सानो मोनसे आन्डारमाइन्ड खालामनानै लायो कनफिडेन्स गैया कि आङो बोरैहाय सासे एयार हस्टेस जानो हागोन नङा बियो बिदि सानफ्राङो आं बोरैहाय 5 स्टाराव वेट्रेस आं बोरै जानो हागोन बेखौ हानाय नङा बिदि सानफ्राङो दा बेखायनो बिसोरनि कनफिडेन्सखौ बारायनो आरो बिसोरनो नलेज होनो थाखाय बे इन्स्टिटिउटखौ बानायदों आरो बे इन्स्टिटिउटआव जाया फरायो डेफिनेटलि साफ्रोमाबो नङा दे जे एयार हस्टेस जागोन साफ्रोमाबो नङा सोरबा एयार हस्टेसआव मोनहैगोन सोरबाबा हटेलाव मोनगोन दिनै 5 स्टार 7 स्टार्स 3 स्टार्स बिराद गोबांथार रिजर्ट्सफोर फैदों जोंनि क'क्राझारावबो फिसा फिसाब्लाबो रिजर्ट्सफोर फैदों नोंनि बेवहाय दा लेमन ट्रेया हटेल बानायनो थांगासिनो दङ सापागुरियाव बेनिफ्राय सिगनेट अलरेडि जाबाय बे गौरां हटेल दङ आरो गोबां रिजर्ट्सफोर दङ मानासाव दङ जेरावबो दं दा बेवहाय प्रफेसनेल एमप्लयिसफोर गैया जोङो जायगानि जानला मोनला जायफ्रा गोसो जादों मावनो सिनसियार सासे मानसि रेसपन्सिबल मानसि हिसाबै जों बिसोरखौ एमप्लय माबा खालामदों साख्रि होदों खिन्थु बिसोर प्रफेसनेल नङा बिसोरो मेनेजमेन्टनि नलेजखौ एकाडेमिक भाबै बिसोरखौ मोनाखै बिसोरो बेनि गेजेराव मोनसे खोथा दङ बेखौ सोरबा इन्डिभिजुवेला इन्ट्रेस्ट लानानै जायनाव रिसर्सेस दङ बियो जुदि रान खालायो मोजां जागौ आरो आदारवाइज जोंनि गथ'फोरनि थाखायसो इन्स्टिटिउटआ ओंखायनो बिटिसि गभर्नमेन्टआ सरकारा जायखियानो खुङा मानो बे बिटिसि गभर्नमेन्टआ बे इन्स्टिटिउटखौ एसेब्लाबो फाइनान्सियेलि सापर्ट खालामनाया मोजां आरो बेनो इन्स्टिटिउटनो डाइरेक्ट फैसा हरनाङा बाहाय जि स्टुडेन्टसफोर फैगोन बे स्टुडेन्टसफोरनो मोनसे स्पन्सरशिप होबानो जाबाय जे एडमिशननि थाखाय दे हेभ टु पे 50,000 इफ इट इज 50,000 देन गभर्नमेन्ट इफ दे स्पन्सर 50% अफ देम पार पार्सन 1 कोटि फैसा जुदि हरो बिराद गिदिर जायो बियो 1 कोटियाथ' मोनसे काउन्सिलनि थाखाय जेबो नङा एसे एनै गोरिब माने थाखोनि सुबुंफ्रा बेयाव लानानै बेबायदि फरायनो हागोन मोनसे कनफिडेन्स फैगोन आं मोनसे गिदिर प्रफेसनाव थाङा खिन्थु बे नलेजखौ मोननायनि लोगो लोगोनो गुबुन प्रफेसनाव बे थांनो हागोन गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन